आफादगिरि आरो जोंनि बिसाय नोंथांमोन दायो जोंहा बरायनायनि सम आं गोबाव खालामनो इच्छा खालामाखै थालांनाय जोंनि CBSE बोर्डनि सानै गथ' इमानुएल मुसाहारि आरो रितिका नार्जारि बिथांमोन सानैया दंमोन गैया गैया बेजोंनो लोगोसे जोंहा थांनाय बोसोरनि समावहा जोंनि मण्डलीनिफ्राय साब्रै इसोरनि फिसाफ्रा पास्टरेल मिनिस्ट्रि सार्टिफिकेट फोजोबनानै फैनो हाबाय बे जोंनि थाखायथ' मोनसे गोग्गानाय खारन जोंनि मण्डलीफोरखौ दैदेननो थाखाय रोंगौथि नांगौ जायो बेबायदि समाव जोङो गावनि गोसोखौ थि खालामनो इसोरा बिथांमोननि जिबनाव खोथा बुंबाय गावखौ गथायबाय इसोरनि खाथियाव गासैखौबो सानसे साननै नङा दानसे दाननै नङा बोसोर मोनसे बेफोरखौ गोबां सैनांबाय थेवब्लाबो आं खालामगोन होननानै जेब्ला थांखि लाबाय बेजों लोगोसे इसोरनियाव गावखौ गथायबाय होमब्लाना हेंथायाबो बिथांमोनखौ थिग फेजेननो हायासै बेबायदि गावनि मावनांगौ खामानि अफिसनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो बेबायदि खामानिफोरखौ इसोरनि थाखाय आं मावनांगोन सोलोंनांगोन फैगोन समाव आं मण्डलीखौ आइजोफोरखौ लाइमोनफोरखौ आं दैदेनगोन बेबायदि थांखिजों बिथांमोना सोलोंनानै फैबाय जेरै कर्सखौ लानाय समाव इसोरा आशीर्बाद खालामबाय दाबो बिथांमोननि जों फिथाइफोरखौ जों मोननो समफ्रा खाथिसै जेब्ला जोंनि आइजोफोरनो आंखाल जागोन बै समाव बिथांमोननो साफा साफा सासे दैदेनगिरि जागोन जों बेखौनो इच्छा खालामदों इसोरा बिथांमोनजों लोगोसे आशीर्बाद खालामबावथोंसै आं बोसोरनिफ्राय मोनसे फरायनो इच्छा खालामदोंमोन नाथाय गथ'फोर गैयैखाय आं दा फरायलियासै दा आं थोंजोङैनो बिथांमोनखौ बबिता दैमारि सपना दैमारि निउटन नार्जारि अनजिमा दैमारि सरि नामफोरखौनो लिरनानै लाबोयखौ बावगारबाबो बिथांमोन खावलायगोन आवगायथिं फैनो थाखाय जों बिथांमोननो होनानै थोजासे माबा मोनसे होनानै बेबायदि बरायगोन बे नङा नाथायब्ला बिथांमोन खस्थ' खालामनायनि जुनै बिथांमोनखौ जोङो मण्डलीनि थांखि बायदि फिसा प्रेजेन्ट होनानैनो जों बरायनाय जायो सोरखौबा गेदेर गोलाव बेबायदि नङा जों जिबो थांखि दङ बेबायदियैनो बिथांमोनखौ बरायनाय जागोन जेब्ला जों बरायगोन अब्लाना बिथांमोना आखाइ खबनानै गोजोननायखौ दिन्थिगोन बिथांमोननिफ्राय सोरबाफोर सुंद'यै बुंनो गोसोब्ला बुंनो हागोन आरो दसे माबाफोर जुदि गोसोआव बुंनो गोसो जादोंब्ला फैनानै बुंजागोन आंनि अननाय आरो आंनि रंजानायखौ बावनाय जाबाय बे समाव आं बुंनो रेडि जानानै फैयाखै थेवबो
सम होनायखाय आं गावनि रंजानाय आरो इसोरखौ धन्यबाद होनाय बुंनो थाखाय आं मिथिनाय जाबाय बे खाबुखौ होनायनि थाखाय आं मण्डलि आरो महिलानि साफ्रोमबो आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय गुरुजिनि मुङै हाजासे हामबाय होनदों आं माब्लाबा बावनाय नङा जे आंनि थाखाय बे आंनो नांगौ जानाय जि आंनि गांनाय उखैनाय बेखौ मोनजाहोनायाव उखैगा होनायाव हेफाजाब होनायखौ आं माब्लाबा बावगारनाय नङा आरो बेखौ नोंथांमोन जेब्ला नागिरगोन अब्लानो आं गावखौ बाहायगोन आरो आं फोरबोनि बर'नि थाखाय आं गावखौ गथायगोन होननानै आं थांखि लादों आरो जोबनायाव फोरबोखौनो हामबायदों आरो हामबायदों मण्डलिखौ आङो बे खाबु आरो फोरबोखौ होनायनि थाखाय बेयाव थांनानै आं जोबोद जिखौ आद्रा बुजिनानै दंमोन आं बेखौ गोबां बुजिनो मोन्दों जिखौ आं बिजिरनो रोङामोन बेखौ बिजिरनो रोंदों आं गावखौनो एसेबाबो जौगानाय मोन्दों आरो हायोब्ला उनाव बयबो थांनो नाजागोन आं